लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसे बरायबावबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा थ' बिदिनो एसे खामानि दं आरो सबाव मैगं थाइगंबो लाबोफानोसै। ओरैनो एसे खामानि दं बेखायनो थांनो नागिरदों। थाबायना थांनाय जायो ना गारिजों थांनाय जायो जेबो खोथानो हाया। थाबायनोसै दायो ओंखाम जादों आरो ना सासेया आंहाथ' ओंखामानो गैखाया। बारा दिन गैला मोनजासिगोन हुस्था जासिगोन आंबो ओंखाम मोनजायैनि थाखायनो हामजोबदों नै 7 दिनल'सै बारा गोबाव गैला मोनजाथारसिगोन। मोनजानायाथ' मोनजाखायो सानावल'सो मोनजाया हराव मोनजाखायो। अब्लाबो ओंखाम जानाय बायदि जाया आरोना। गाइखेर कापसे लोंनायावलाय बबावथो ओंखामनि बोलो फिथाइ थाइसे जानायाव बहाथो ओंखामनि बोलो फैनो। बेनिखायनो देहाया एसे दुरबल जादों आरो माथोफोराबो फैया जादों रायज्लायनोनो हाया जादों आरो माथोआनो थरायनानै दं आंना। ओंखामा बोलांजोबदों ओंखाम जायाखै नालाय। जाबायना ओंखाम जाखांबाय? दे फैदो आंना जाखाबायानो ओंखाम जादों। थांसै लोगोफोर दायो सबाय नायो। ओइ नोङो माबा खोन्थाबोन ना थांनि लोगोफोर थाबायनानैसो गारियानो बया जाना दं जोंहाना फाहामथ'नो मोना। नै बोरायजों थांदो साइकेल नारदो पामसार जानानै दं। गारिखौनो लाथ'नो हायाखैलै लोगोफोर लासिगोन र' सिगां बिदि माबा मोदाय बारिखौ मोनफैलायबाय लोगोफोर आङो मोदाय ओंखारो नै साखैसो फैदो लोगोफोर खोलाखै थाङासै आरो ना इखै थांबाय थानाय ओरै फैलायबाय साखैजायनि लामाखै थांसै। लामा मोनथारसिगोन। खानाया दाबो रानाखै आंना खाना लानांसिगोन आगोल बायदि मोजां खानाया लाबा। फाक्का लामा मोनबाय नै फैबायसै इखौ थाबायना फैबायलै आं। स्कुटियानो बया जाबाय नालाय थाबायना फैनांबाय आरो उपाय गैला। फैदो मानो थांदो मालाय थांदो नारबाय थानोसै साइकेलखौ नारबाय थागोन गावहानो नारबायबा पामानो गैयाबा पाम मोनसिगोन आरो मा जागोनलै नोङो हा
सोलायथारनि थान्दा लोंगोन आङो साहाथ' मोनलोंखायानो थान्दा खाना खरस आयौ इमान गोजान थाबायनो थांनांगौ माथो जारलासोलै खै थाबायना फैफेराखैना गारिया थांबाय थानोसै लोगोफोर मोनैबा देखायसिगोन पाग्लिसो होनगोन आंखौ इदि लालांबाय थानांगौबा थांबाय थानोसै आङो मोनथारसिगोन लोगोफोर बारा गोजान गैला मोना मोना जाथारबाय नुहुरबाय एसे लोगोफोर नुथारबाय आरोना खाथिथार जाबाय दायो साइकेलखौसो लांग्रोगोन जों बेयाव दा भितराव थांनो मोनथारबाय र' मोनबाय लोगोफोर निकासि सब मोनबाय लोगोफोर इयाव लालमहन जाहांदों आरो ना थान्दा लोंनो एसे फुङावबो जेबो जायाखै नालाय जानो थांसै ना गोथाव गोथाव मोजां दायो लोंनि लोगोफोर आब' हारसिं फैखोमालाय दिजा मानो लांबाय मासो लांदों इमान गोजान